हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल सो नोंथांमोनखौ दिनैनि बे गोदान भिडिअ फरायनानै लाग्रोबाय दिनै 26 नभेम्बर 2023 सानडे सो दिनै जोंनि ग्रेडलेण्ड इंलिश एचएस स्कुलनिफ्राय माने एडुकेशन एक्सकारसनाव थांनो नागिरदों टू दिप्लाइसिम थांगोन सो नोंथांमोनजों बेखौनो एसे शेयार खालामबाय बिथांमोना नायलांबाय थादो दिप्लाइआ ओरैबायदि मोनसे गेदेर नेचारेल वेटलेण्ड जायखौ 4.14 स्क्वायर किलोमीटर जायगा आवग्रिनानै दं क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ बिनिफ्राय नै नोंथांमोना नुदों माने दायो बासआ फैबाय गाइस थांनोसै टटेल 6 बास लादों बेनिफ्राय बे 6 बासआव टटेल स्टुडेन्ट्सफोरा जाजोबगोन ओके जालांबाय थादो आं भिडिअ होथारिया गोबां गोबाव जाबायमोन लोगोफोरा माने गोबां दासान्दि एग्जामबो जादों नालाय बाट एग्जामनि सिगां लांबाय जोंखौ नैबे ट्रिपआव नैबे दा हाख्लायनायजों बासआ गंब्रै जाबाय आरो गंनै फैबावनो दंबावो लोगोफोर गंनै थ' लोगोफोर आं मिथिनाय हिसाबै बासआ 6 खानमोन थामहिनबा गंद'मोन बेनिफ्राय गंद' नङाब्ला एक्सुवेलि थोखानायबो नङा मानोना 300 जनसो स्टुडेन्ट्स दंखायो फार्स्ट इयार सेकेन्ड इयार टटेल आरो लोगोसे टिचार्सफोरबो थांफागोन नालाय थ' गंबा बासआ फिल्डआव लाइन आप खालामखाबायमोन नैबे गंसे फैबावदों बेवहाय बेनिफ्राय बेबो फिल्डआव लाइन आप नोंहा थेवबो केमेरा सुबाथाय हारसिंनो ब्राइटनेसखौ खम बारा जाना बिदि नुयो नोंहा जाया आंना सानबासो जायो हरबाबो जायो मालाबा जाया खिन्थु आंनाबो जागोन जाया दायो नै बासफोरखौ स्कुलनि फिल्डआव लाइन आप खालामजोब्बाय गंद'खौबो अके हाय लोगोफोर नै आं दायो सिटआव जिरायबाय अके बेनिफ्राय नायलांबाय थादों नोंथांमोना जोबजासिम नायलांथार बिकज जोबोद इन्टारेस्टिं जागोन भिडिअआ आरो गोबावनि उनावसो लाबोदों दिनै ट्रिप थांनाय बोसोराव भैरबकुन्द'मोन देग्लायना दिप्लाइ बिल नोंथांखौ जोबजासिम नायगोन होननानै आं मिजिंथिदों hey लोगोफोर दायो जों थांगासिनो दं जोंनि जार्निया स्टार्ट जाबाय गाइस नायलांबाय थादों नोंथांमोना जोबजासिम
लोगोफोर बिदिब्ला आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै बिकज मानो होनोब्ला ब्लग भिडिअखौ बे मोनहैजासिम लानांगौब्ला भिडिअआ जोबोद गोलाव जागोन स' बेखिनि ससेयावनो पार्ट 1खौ आं फोजोबथ'बाय नेक्स्ट पार्ट 2खौ नोंथांमोना नायनो दाबाव थाबैनो लोगो मोनगोन नेक्स्ट पार्ट 2आव स' जायफ्रा जोबजासिम नायबाय थेंक इउ स' माच फर वाचिं एन्ड देन लाभ इउ अल आरो जोबनायाव जय बर' हारिनि जय ग्रेट इंलिश